Melah sih. Hasan saya bu. Yo people আছে বিশেষকৰো আছে। Miলি আছে। এইটো PromodBoro কোটা ৰাইজে ক'ব যিবিলাক জয়েন কৰিছে ইহঁতক লগত কথা পাতক তেতিয়াহে গম পাব। মই আৰু কি ক'ম। এবাৰ PromodBoro ভয় হৈছে নেকি? নমস্কাৰ না আকৌ এমপি খেলিব। মই খাৰৰ লগত বুজাবুজি নাই। নিখিলপুৰৰ ছাত্ৰ সন্থাটো আজি তো ইয়াতে বহুত ABSU কৰা ল'ৰা ছোৱালী আহিছে। যোগদান কৰিছে আপোনালোকে দেখিছে আৰু অহা 13 তাৰিখত সামগ্ৰৰ প্ৰগ্ৰাম আছে ইয়াতো বহুত ABSU ল'ৰা ছোৱালীবিলাক আমাৰ দলত ABSU চেলেঞ্জটো পুৰা চেলেঞ্জ কৰিব পাৰি ABSU আজি স্কিম মানে বিতৰণ কৰাহে ABSU ল'ৰাবিলাক এতিয়া স্কিমহে বিতৰণ কৰে ABSU লিডাৰবিলাক এতিয়া কোনো বেলেগ কাম নাই PromodBoro এতিয়া আমি ইহঁতে কৈছে No bottle no rest. Police কৈ পেলাই কিবা বদলেন আন্দোলন কৰা যায় আমি বদলেনৰ কাৰণে আন্দোলন কৰিছো বহুত আমাৰ আন্দোলনকাৰীসকলে জেল খাইছে বেংগালী হৈছে বহুতে পাইছে ABSU আন্দোলনটো আপোনালোকে দেখিছে কিমান মানে আন্দোলনকাৰীসকলে জেলত যাব লগা হ'ল কিমান শ্বহীদ হৈ গ'ল ইটোহে আন্দোলন ইয়াৰ আন্দোলনটো কোনো এৰেছো নাই কেবাও নাই পুলিচ 10-12 জন লৈ পেলাই নো বদলে নো ৰেষ্ট এটো বিশ্বাস কৰি নাকি PromodBoro এই আন্দোলনটো दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे मोननै आफादखौ नागारनानै बर' हारिखौ खौसे खालामनो हानाय बर' हारिनि जायखिजाया अलखद समाव गसंनो हानाय बर' हारिनि जेंना जेंसिफोरखौ बोस्रांनो हानाय आफाद जोंनि हारियाव आरो बेबायदि गोख्रों आफाद गैया उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माखौ पानेरिनि कसुबिलाव खुंदों आरो बेवहाय बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद नि जिखिनि हाबा मावनाय बेवहाय उदालगुरि जिल्लाया मोनसे स्पेशल जायगा दङ जि समाव दरं जिल्लामोन बै समावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मुभमेन्ट जिखिनि बायदिसिना हाबाफारि बे गासैबो हाबाफारिफोरखौ दरं जिल्ला हिसाबैबो जोबोद गोख्रोङै मावबोदोंमोन रायजो राजाखौ लानानै दा उदालगुरि जिल्ला हिसाबैबो जोबोद गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो बर' हारिनि जारिमिनाव नायोब्ला नुयो जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे मोननै आफादखौ नागारनानै बर' हारिखौ खौसे खालामनो हानाय बर' हारिनि जायखिजाया अलखद समाव गसंनो हानाय बर' हारिनि जेंना जेंसिफोरखौ बोस्रांनो हानाय आफाद जोंनि हारियाव आरो बेबायदि गोख्रों आफाद गैया माखासे आफादफोर दङ बे आफादफ्रा लोगो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों बर' थुनलाइ आफादजों लोगो लानानै जयैनो गोबां खामानिफोरखौ मावो दा बिनिखायनो बर' माहारिया जुदियावबा जोङो मोनसे समाव सासन जन्त्रजों सोबख'जानाय थगायजानाय नासयजानाय मोनसे थासारिमोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि नाजानायजों बेनिफ्राय जों उदां जानो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे हाथियार लानानै सोमावसारनाय माखासे जांख्रिखांनाय बे गासैबो थासारिखौ नायोब्ला दिनै जे बर' हारिया बुहुमाव सिनायजानाय मोनसे हारि जानो हाबाय बेनि थाखाय आङो गासैबो मुंख्लंफोरनिसिम साबायखरखौ बावो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिसिम साबायखरखौ बावो आरो दायो जोङो मोनसे लेभेलाव फैबाय बिनिख्रुइ गोजौआव थांनो थाखाय जोङो गोब्राब खामानि मावनांगोन आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनो जौ जुवा खोमसि फोथायनाय ड्राग्स बायदिसिनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय गोदोनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो दाबो मावबाय थादों इयुनाव बे गासैबो हाबा मावनायखौ लानानैनो जों मोनसे बड'फाया हास्थायनाय बायदि गेरेमसा हारि मोननो हागोन बेखौ जोङो दिनैनि समाव मिजिंथिनो हायो दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोंनि बर'नि गेजेराव मुंदांखा आफाद आरो बुंनांगोन जोङो नैबे मोननै आफादनिफ्रायनो गोबां सिनायजानाय मानव गेदेर दैदेनगिरिफोरा दिनैनि समावहाय जोंनि गेजेराव दङ आरो बिथांमोना जोंनि समाजखौ दैदेनलांदों बे सैथो बेजों लोगोसे गोबां आफादबो दंबावो आरो जाय आफादफोरनिफ्राय दिनैनि समाव गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा दिनैनि जोंनि गेजेराव दङ आरो बिथांमोना सोरबाया मुंख्लं जालांबाय आरो सोरबाया दासिमबो दङ स' खुलुमबाय लोगोफोर आं हेल' एसपि ब्लगाव बयखौबो फिन खनसे आंनि हेल' एसपि ब्लग चेनेलाव बरायनो थाग्रोबाय दिनै नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ फरायनो थांगोन आरो लोगोसेनो मानगोनां PromodBoro चिफ बिटिआरनि मा बुंलांखो बर' थुनलाइ आफाद आरो माहारियारि आफाद बर' फरायसा आफादखौ लानानैहाय लोगोसेनो
हाग्रामा महिलारि एक्स चिफ आरो BPF दोलोनि चिफ बिथाङा मा बुंलांखो कंग्रेस पार्टीनि राहुल गान्धीनि जितु यात्रा लामा हानजा सुरनाय नै बेफोरबायदि हाबाफारिनि बागै मीडिया पार्सना सोंनाय समाव बिथाङा माबायदि फिननाय होनो आरो लोगोसेनो बिथाङा फैबाय थानाय 2024 नि जितु लोकसभा इलेक्शनाव माबायदि ग्यारेन्टी लानानैहाय रायजो राजाफोरनि भटखौहाय बिनो हागोन बा मोननो हागोन आरो लोगोसेनो बिथाङा दिनै सोरजोंहाय थानानै खामानि मावनो सानदों ना हारसिङैनो दिनैनि समाव BTR ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोखौ बोजबनानै लानो हागोन नैबेनि बागै दिनै आबुङै सावरायलांगोन आरो लोगोसेनो नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ आं दिनै फरायग्रोनो आखायाव लादों बिनि उनाव बैफोर खोथाफोरखौहाय सावरायलांगोन भिडिअनि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअ जोबजासिम थागोन होननानै स' मानि फारसे कमेन्ट्स फरायनायखौ लादों होनना बुङोब्ला थांनाय साननैसो सिगां आङो मोनसे भिडिअ होदोंमोन जेरावनाखि NLFB नि लिडार बिथां प्रेसिडेन्ट आरो लोगोसेनो केडार्सफोरजों माखासे खोथा सावरायलायनाय जायो बेवहाय बिथांमोना माबायदि दुखु खस्थ जाल्ला जानो गोनां जायो सासे बिग्रायारि जायोब्ला आरो थांखिसिम सौहैनो थाखाय माबायदि खस्थ सहायनो गोनां जायो नै बेफोरनि बागै बिथाङा गोख्रों मेसेज हरदोंमोन आरो बेयावनो रायजो राजाफोरनिबो फिननाय कमेन्ट्सफोरखौहाय आंनि कमेन्ट बक्सआव आं बिहरदोंमोन स' नैबेनि कमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना हरबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आं दिनै नोंथांमोननि कमेन्ट्सखौ फरायथिनानै होनो थाखाय आखायाव लाबाय स' गिबियावनो घनकान्त गयारि 7883 बिथाङा लिरना हरदों लं लिभ NLFB एन्ड देयर वारियर्स होननानै लिरना हरदों रनाल्ड दैमारि बिथाङा लिरना हरदों राइट होननानै लिरना हरदों आरो इउजार MNX4 बिथाङा लिरना हरदों गबिन्दआनो गिबि NLFB नि गावस्रा होजेनग्रा पलिटिकल पार्टी गावस्रा होग्रा बर'नि खौसेथि गावस्रा होग्रा उदालगुरि UN बड'फा पार्क जायगायाव जानाय बर' हारिनि खौसेथिनि थाखाय दानाय बर' नेशनेल कन्वेन्शननि जथुमायाव मेगा बर' मास गेदारिं ABSU आरो NLFB निफ्राय सासेबो बाहागो लायाखै बै समनिफ्रायनो बिथांमोनहा हाग्रामानि एरा दिनैसिम बे एरायानो एरा जायनि थाखाय बर'आ दासिमबो खौसे जानो हायाखै प्रमोद बर'नि सरकार थासेयावबो NLFB केडारफोरा मानो बिब्दि होस्रां जानो मोनखो नैबे बिराद गिदिर मोनसे सोंथि थारैनो बेखौ जोंनि दैदेनगिरिफोरा बोरैहाय बिनि फिननायखौ होगोन स' जेन'बा थाबैनो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ फरायलांनि स्लिपि रक बेन्ड बिथाङा लिरना हरदों दानि जि सोलायबाय थानाय सरकारखौ प्रमोदा सालायाखैथ' BJP सर हेमन्तआसो सालायदों थारैनो हेमन्तनि आथिं सिङावसो होननानै बिथाङा लिरना हरदों आरो नोंथांमोना जायफोरा नैबे कमेन्ट्स रिडिंखौ नायदों नै नोंथांमोना बे कमेन्ट्सफोरनि फिननाय बेनि फारसे मा बुंनो सानदों बेखौबो फोरमायहरनो हागोन डेभिड बर' बिथाङा लिरना हरदों 2 लाख रां जाहोनानै मालायनि रायजो जानाय संसारखौ अमा गेन्द्राया बरबाद खालामनो साननाया मुगैथाव जुमुदै गारथावथाव बे गावनो बिटिआरखौ हेमन्तजों बुरखायजानानै BTCखौ धंस खालामदों दिनै एसेबां पावाराव थानानैबो जाथिनि थाखाय मा मोजां मावखो होननानै बिथाङा लिरना हरदों नों बायदि बयखौबो लभिया सानदों नामा ननसेन्स ग्रेडि डग होननानै लिरना हरदों गथाय BTCखौनो अस्थिर खालामजोब्बाय गियान गैयै सैमा बन्दा महापापिया होननानै फोरमायहरदों बि क्रिएशन बिथाङा लिरना हरदों जोंनि थिंजाय नंथारला जानला मोनला नाम हरनानै फैसा मोननोल' बे जेरावबो जादों आरो जों बेखौ बयबो मोनथिगौ नाथाय जोङो बिथांमोनखौहाय मुं मख'नानैहाय अलखदाव खोलैनो सानाखै आरो नैबेनि फारसे कन्ट्रभार्सियेलबो खालामनो सानाखै बा जोङो सम जाब्लाबो बेखौ जोङो बुंथ'ला जाय जेरै लामायाव थांनो गोसो थां नाथाय हारिखौ अलखदाव खोलैनानै गावनि स्वार्थनि थाखाय खामानि दामाव सिन्था खालामदोंबा समाजनि मावनो बा हारिनि फारसे मोजां लुबैदोंबा मोजां डिरेक्सनाव थांनांगौ होननानैसो आं खावलायनो सानो सैथो खोथा जै NLFB जै बर' हारिनि लिरना हरदों इउजार IR5ND बिथाङा वांसु बाग्रु बिथाङा लिरना हरदों जै बर' हारिनि जै आन्दलन बसुमतारी बिथाङा लिरना हरदों राइट होननानै लिरना हरदों कमित बर' बिथाङा लिरना हरदों गैला
एबार सेस खासै बिथांमोनाथ' हाग्रायाव थायाखैना बिब्दि खालामनो दिनैनि दिनाव दिपेना बहा थैना दं दिनैनि दिनाव बे डिस्ट्रिक्ट एबसुनि लिडारफ्रा मा खालामना दं फंसेबो खुगा सिनो सोरबा अमर सिं दावराव देख्रेब बिथांमोनखौबा सैमा सोंनाय बायदि सोंख्रावबाय थादोंमोन हारि होनना बुङोब्ला माहारियारि बर' हारि होननानै बुङोब्ला सोरबा NLFB सोरबा NDFB सोरबा UBPO बा सोरबा गुबुन गुबुन BPF बा UPPL बयबो बर' हारि जेरावनाखि बर' दं बेनो बर' नाथाय नैबे बेलायाव जोंनि माहारियारि आफादा सोरखौबा माइगाब जुजाय खालामनानै बासिना दोननाया बे बेसेबां गनायथावना दिनै सोरनिबा थाखाय बिथांमोना होसिख्रावो नाथाय बेलाफारसेथिं गावनिनो हारिनि फारसेनो नुनानैबो नुयै बायदि खाना जानानै थायो खोनानानैबो खोनायै बायदि बेंगा बायदि जानानै थानाया बे बेसेबां गनायथावना बेखौ आंबो सोंलु सोंथि खालामनो लुगैदों मानव गेदेर दिपेन बर' सार दिनै नोंथाङा हारिनि मोनसे आफादा अलखदाव दङ जिहेतु बिथांमोनाबो हारिनिनो सिन्था खालामनानै बेफोरबायदि आफादखौहाय दादोंमोन आरो सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे लामा ओंखारगोन नामा होननानै बिथांमोना सिजफायाराव सरकारजों गोजोन टक मोनसे रायलायनो होननानै फैनाय बेलायाव हरखाबै बेफोरबायदि न' बुफाय जानाया आलाय सिलाय खालामजानाया बे बेसेबां गनायथावना जाखो नोंथांमोननि थाखाय बेखौ थाबैनो रायजो राजाफोरनि सेरावहाय बुंफ्रुनानै होयोब्ला गोजोननाय मोनगौमोन SB केरकेटारि बिथाङा लिरना हरदों गुड मर्निं आदा गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आदा जोंनि बिर जोहोलाव NLFBफोरा जोंनि सरकार थासेयावबो मानो बेबायदि सैमाफोरबायदि होखारजानो गोनां जाखो आदा जोंनि लिडारफोरा बहा गोमाना थाखो गादिनि लबिया प्रमोद बर'आ UG थाखानि लबिया बिसोर बहा दं ना बिसोर जेबो बुंनो हाया नामा आरो दिपेन बर' मोना बहा गोमानानै सैमाफोर साला कुत्ताफोर होननानै लिरना हरदों मिस्टार 10 पास बिथाङा लिरना हरदों बर' हारि खौसे जादो नांफिननोसै जुजिफिननोसै नांगौबा थै जिउ होनोसै गिख' बायदि थांना थानाय स्राय नांनानै थैनायानो साबसिन हारिया खैफोदाव गोलैबाय जेरैथिंबो मनग्लाबनो हमबाय बर'खौ फै ज' जादो बयबो खौसे बुंफिनदो जै बर' हारिनि जै बर' हारिनि नैबे बायदि मोनसे जांख्रिथायारि जेथु सेन्टिमेन्ट्स बयनियावबो दङ आरो बेखौ मोनसे समाव बयबो गोसो गुदुङै ओंखारनानै ज' जाजाय नांथाबनानै हेफाजाब होफादोंमोन नैबे सासे दैदेनगिरिजों नाथाय बिथाङा आसरित जोङो जेरै गोसोआव सन्देह खालामनानै सानबाय थादोंमोन बिथाङा सानसे समाव गादिनि लबाव बर' हारिखौ बावलाङाथ' दिनै बे सिमाङा मोगथां महर मोनबाय जायनि जाहोनाव जों दिनै निजेनो निजेनि आथिङाव रुवाजों दानना लानाय बायदि अबस्थायाव दङ आरो जों बेखौ गुबुनखौ दसिनानै लाब गैया जोंनि जिथु हालोद बे जोंनो निजेनो बानायनानै लादों बा जोंनि हाखरखौ जों निजेनो जावनानै लादों आरो बेवहाय जोंनो निजेनो गाब्र'दों जोङो जोबोद अनसुला सिबिसुला बेनिखायनो बयखौबो फोथायो नाथाय दिनै जोङो गुबुनखौ नङा दिनै जोङो निजेनि फारसेनो फोथाय खेबस' जानानै बेफोरबायदि अबस्थायाव दङ समाजो खोन्थासिगोन जोंनि हारिया बबे लामाथिं थांगासिनो बबे समावहाय जोङो गोजोन मोनगोन सानु नार्जारि बिथाङा लिरना हरदों जै बर' हारिनि रैरुब बसुमतारी जै जाथों NLFB नंगौ फंबाय नोंनि बुंनाय रावा बड' भिडिअ निउ गुड नाइट ब्र अके अनसुमा बसुमतारी नो निड मानि वाइ मानि इज डेन्जारास थिंस होनना बुंदों SB केरकेटारि लं लिभ NLFB जै बर' हारिनि बड'लेण्ड आर्मि लिरना हरदों NLFB लं लिभ कार्तिक गयारि लिरना हरदों सार रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बरननो हायाब्ला बर' हारिया बेसे लाजिथाव बाथ्रा जागोन बेखौ बयबो बर' माहारिया साननानै नायनाया गाहाम जै बर' हारिनि मानव गेदेर रन्जन दैमारि सारनि खोथाखौथ' दोनथ'दो दिनै बिथांनि टपिकआनो स्रि जानानै थाद'लायबाय आरो आलादा खोथा गोदान खोथा दिनै जोंनि गेजेरावहाय बा जेंना नुजाथिबाय थानायखौ जों नुनो मोनदों जियानो हक बेवहाय सब खोथायानो कानेक्टेड आरो डाइभार्ट खालामनो नाजाबाय थादों गभर्नमेन्टआ आरो सिटुएसनखौहाय पलिटिकेलि माने हेन्डेल खालामनायनि जाहोनाव जों दिनै बेफोरखौ
सुस्रांनायनि लामाया जोबोद गोब्राब नुहुरदों आरो जेब्लासिम जोंनि दैदेनगिरिफोरा इन्डिपेन्डेन्ट जानो हाया अब्लासिम जोङो बेफोरबायदि थासारिजों खनले मोगा मोगि जानो गोनां जाबाय थागोन। फुलेन बर' लं लिभ NLFB। स' नैबे भिडिअनि कमेन्ट्स नैबेसोनोमोन आरो गोबां दंबावो बेलेग भिडिअनिबो दङ बेखौ आङो नेक्स्ट भिडिअ लाबोफिनगोन। खोथाया नैबेसो रायजो राजा नोंथांमोन मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदि जे आबसुआ बै समाव 2010 निफ्राय जेब्लानाखि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आन्दलन जिथु खालामनाय बे बेसेबां गनायथावना ना बेनि सिगां बिथाङा प्रि प्लान मोनसे टारगेट दंखायोमोन जिहेतु बिथाङा पुलिस बायदिसिना लानानैहाय आन्दलन खालामनायखौ नुनो मोनदों आरो बिथांनि आन्दलना जोबोद पिसफुली जादोंमोन आरो बेफोरबायदि आन्दलनखौ खालामनायनि जाहोना थारैनो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखायमोन ना गावनि पलिटिकेल केरियारनि थाखाय ना बले जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सार जिहेतु बर' हारिनि मोनसे सेन्टिमेन्ट लानानै जोनोम मोननाय दैदेनगिरि बिथांखौ सिरि खालामना दोननाय थांखिमोन। बेनि फारसे नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन आरो लोगोसेनो प्रमद बर' मानगोनां चिफ बिथाङा बुंनाय बायदि बर' हारिनि सिनस्रि एबसु आरो बर' थुनलाइ आफादखौहाय दिनैनि समाव गुलाय गुजाय गुबुंले सोरनि समनिफ्राय जाया आरो सोरनि समनिफ्राय दिनै एबसु बायदि आफादा सोंखारि गोनां जाबाय थादों। नैबेनि फारसेबो आं रायजो राजा नोंथांमोननि सेरावहाय बे मोननै टपिकखौ हगारनानै दोनबाय जाहाथे नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स खालामनानै गावनि रायफोरखौहाय फोरमायहरनो हागोन। नैबेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय।